खुलुमबाय दिनै गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। नोंथांमोना मिथिखाबायानो जों सोरनि सोमोन्दै बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। दिनैनि बे भिडिअआ जागोन 1800 जौथाइनि मानिपुराव जानाय जोबोर गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायनि सायाव। जाय भिडिअखौ नोंथांमोना जोबनायसिम नायोब्ला नोंथांनि मेगनावबो दुखुनि मोदै गनो हागौ। थौदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांनियाव मोनसे फिसा रिक्वेस्ट। जुदि नोंथाङा जोंनि चेनेलाव गोदानै हाबसनना नायफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालाम। नोंथांनि थाखायथ' बियो फ्रि, नाथाय नोंथांनि बे फिसा खामानिनि थाखायनो जों गोबां खामानि मावनो थाखाय थुलुंगानाय मोनो। थौदो बिदिब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। लेट्स बिगिन। मानिपुरनि बे गिदिर गिख्रंथाव जारिमिना टिकेन्द्रजीत सिंहनि जिउ जारिमिनखौ लोब्बा खालामनानै बांसिनै बेस खालामनाय जागोन। मानिपुरिफोरा ब्रिटिश साम्रायजो खान्थि फोसावनायनि बेरेखायै हेंथा होनायनि सोमावसारनो मोनसे रुजुजाथावै बिदिन्थि होदों। बे सोमावसारनायनि दैदेनगिरिया जादोंमोन बीर सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजीत सिंह। गोहोगोरा ब्रिटिश साम्रायजो खान्थिनि जाथावथावै आखाइ होदलाबायनायखौ फेर मारिनानै मानिपुरनि उदांस्रि आरो गाव थासारिनि जुनै बोलोजों जुजिनानै बिथाङा रनसायदोंमोन बुंस'हायै जारिमिन। गुबुन गुबुन जोनोम हादरनि सायाव थानाय गोजौ मान आरो अननायनि नेरसोनखौ टिकेन्द्रजीत जोहोलावा बीर बादि जिउ गारदोंमोन। थार सोदोबथियाव टिकेन्द्रजीतनि दैदेननायाव दाजानाय मानिपुरनि जांख्रिथायआ भारतनि जारिमिनाव मख'जाथाव जारिमिन सोरजिदों। मानिपुरनि महाराजा चन्द्र कीर्ति सिंहनि फिसाज्ला टिकेन्द्रजीतनि जोनोमा जादोंमोन 1859 खृष्टाब्दआव। उन्दैनिफ्रायनो गेलेनायनि अनगायै गराय आरो हाथियार सालायनाय हाबायाव गोख्रोंथारमोन। सेंग्रा समाव टिकेन्द्रजीतआ सासे गिख्रंथाव मोसा मैहुरगिरि महरै मुंदांखामोन। बाथ्रायाव दंदि आखायाव गंसे थुंग्रि लानानै हारसिङै बियो माफा गेदेर मोसाखौबो दबथायनो हादोंमोन। टिकेन्द्रजीतआ मोदोमै मोखाङै जेरैबो बोलो आरो गोहोगोरा सोलो गोनांबोमोन। बिमा राव मनिपुरीनि अनगायैबो बिथाङा बांला हिन्दी रावखौ सोलाय सोल' खालामना बुंनो हायोमोन। इंराजि रावखौबो बिथाङा सोलोंदोंमोन। बिमा राव मनिपुरीनि अनगायैबो बांला हिन्दी इंराजि रावनि सोमोन्दै थानाय गियान आरो गेलेनाय जुनियायै गराय दाब्रायनायाव आखा फाखानि जुनै ब्रिटिश पलिटिकेल एजेन्ट ग्रिमवुडजों टिकेन्द्रजीतहा खाथि सोमोन्दो जाखांदोंमोन। ब्रिटिश पलिटिकेल एजेन्ट ग्रिमवुडखौ पल' फिल्डआव बियो लोगो मोनदोंमोन। मोसा मैहुर खालामनाय आखुखौ नोजोर होनानै बिथांनि बिफा चन्द्र कीर्ति सिंहआ बिथांखौ मानिपुरी सोदोब ख'इरें एबा मोसा फलान होननानै गाबज्रियोमोन। मनिपुर रायजोआ गोबां समनिफ्रायनो ब्रिटिशजों खुंजानाय आरो गनायथि हादरारि रायजो महरै दंमोन। 1886 खृष्टाब्दआव महाराजा चन्द्र कीर्ति सिंह थैनायनि उनाव राजखुंगुर सूर्यचन्द्र सिंहआ मानिपुरनि राजउलाफादाव गाखोयो। बै एखे समावनो कुलचन्द्रखौ राजखुंगुर आरो टिकेन्द्रजीतखौ सान्थ्रि गाहाय महरै थिसनो। राजखुंगुरफोरनि मादाव टिकेन्द्रजीत आरो बयनिख्रुइबो आंगोसिनमोन। बिथाङा रायजोआव खर' दिखांनाय माखासे बिग्रायनाय जुनियायै सिमायाव कुकिफोरनि बिग्रायनायखौ दबथायनानै मुं लाखिनो आरो आंगो जानो हादोंमोन। नाथाय थाबैनो राजखुंगुरफोरनि गेजेराव मानिपुरनि राजउलाफादनि उननि बिगुमाखौ सोंनायनि बिथा लानानै नांज्लाय खमज्लाय जायो। बे नांज्लाय खमज्लाया लासैनो गिथावना महर नखरनि बेले बेजेयाव सोलायो आरो गासै राजनखरानो मोननैजों गावनि बेरेखा दोलोआव गावस्रायो। लोरबां आखुनि महाराजा सूर्यचन्द्रआ नखरनि नांज्लाय खमज्लायखौ सामलायनो हायैनि ब्रिटिश पलिटिकेल एजेन्ट ग्रिमवुडनि आथिं सिङाव गोग्लैहोयो। सोलो गोनां ग्रिमवुडआ ब्रिटिशनि साननायखौ खहा जागोन नुहुरनानै राजनखरनि नांज्लायनायाव हाबनो थाखाय राजि जायाखै। गुबैयै बिथाङा सूर्यचन्द्रनि बोलोखौ गोहो गोरा होनना मिथिनानै बे थांखिखौ लादोंमोन। जुनियायै ग्रिमवुडआ टिकेन्द्रजीतनि गोहो आरो आंगोथिखौ आन्दाज लादोंमोन। बेनि अनगायैबो गावनि दिनाव टिकेन्द्रजीतजों बिथाङा गोदै सोमोन्दो जाखांदोंमोन। ग्रिमवुडनिफ्राय मोनबो अनसायनाय मोनैयाव सूर्यचन्द्रआ फंबाय कुलचन्द्रखौ राजउलाफाद एंगारनानै गावनो बृन्दाबनसिम थांनो लुबैनायखौ फोसावो। ग्रिमवुड आरो टिकेन्द्रजीतआ महाराजानि थांनायनि गासै राहाखौ नाजावनायसै। नाथाय सूर्यचन्द्रआ कलकातायाव नुजाहैनानै मानिपुरनि राजउलाफादखौ फिन रैखानि जुनै ब्रिटिश बिबानगिरिनि खाथियाव आर'ज गाबो। ब्रिटिश आरो भारत सरकारा सूर्यचन्द्रखौ मानिपुरनि खुंथायाव गायसनफिननो थाखाय लुबैयाखैसै। नाथाय ग्रिमवुड आरो आसामनि गाहाय कमिसनार मी कुइन्टननि बेरेखा बादि सूर्यचन्द्रखौ फिन राजा खालामनो सिमान जायाखै। बेनि उल्था रादायबादि कुलचन्द्रखौनो मानिपुरनि राजा फसंनो थाखाय थांखि लायो। लोगोसे राजप्रसादनि बिग्रायनायनि थाखाय गाहाय नायक सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजीतखौ मानिपुरनिफ्राय होखारहरनो थाखाय थांखि लायो। बे थांखिया जोबोर स्रोद थारमोन। बरन्स पलिटिकेल एजेन्ट ग्रिमवुडनोबो
गोबावजोंसो मिथिहोनाय जादोंमोन। ग्रिमवुडआ टिकेन्द्रजितनि होखारहरनाय आरो खानायखौ बेरेखाबो खालामदोंमोन, नाथाय गोजौ थाखोनि बिगुमानि थांखिखौ बिथाङा गनायनो गोनां जादोंमोन। जायखिजादोआ 7 मार्च 1891 खृष्टाब्दआव भारत सरकारनि बे बिथांखिफोरखौ मावफुंनो सरकारनि हुकुम बादि आसामनि गाहाय कमिशनार जे.डब्लिउ. कुइन्टनआ मानिपुरनि फारसे रौना होबोयो। बिथाङा लोगोआव लाबोफादोंमोन सा 600 लोगोसे गेदेर सान्थ्रि हानजा। कुइन्टननि सान्थ्रि हानजायाव गोबां नेपालि मानसिफोरबो दंमोन। सान 15सोनि उनाव थामहिनबा 22 मार्च 1891 खृष्टाब्दआव गाहाय कमिशनार मि कुइन्टननि सान्थ्रि हानजाजों लोगोसे इम्फलआव नुजाहैयो। बिथाङा सानसेयावनो मणिपुरनि राजा नखरजों मोनसे दरबार फसंनानै बेयावनो सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजितखौ खानाय आरो कुलचन्द्रखौ राजा फसंनायनि बिथांखिनि सोमोन्दै ग्रिमवुडनो मिथिहोयो। ग्रिमवुडआ भारत सरकारनि बिथांखिखौ गनायथि फोरमायथियाखैमोनब्लाबो बिनि हेंथायै जेबो खालामनोबो हायाखैमोन। जेखिजादोआ बिथांखि बादियै कुलचन्द्र आरो टिकेन्द्रजितखौ दमना लांफानानै राजखुंगुरफोरखौ दरबाराव नुजाथिहैनो बिथोन होनाय जाबाय। दरबारनिफ्राय जाहाथे टिकेन्द्रजितआ खारखोमालांनो हाया बेनि नांगौ राहानि थियारि खालामना होनाय जायो। मि कुइन्टननि हुकुम बादि कुलचन्द्रखौ लाफानानै राजा नखरनि सोद्रोमाफोरा सानजौफुआव दरबारनि मोखाङाव नुजाहैयो। नाथाय गाहाय कमिशनार मि कुइन्टनआ बिसोरनि सेराव जेबो रोखोमनि मान दिन्थियाखैमोन। 2 घन्टाफ्राम बिसोरो मोखाङाव गसंबाय थानांदोंमोन। राजा नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय ब्रिटिश खुंगिरिफोरनि बेबादि आखुआव लाजिनांदोंमोन। बेराफारसे मि कुइन्टननि गाग्लोबनायखौ बिथा खालामना एसेयावनो मानिपुराव गोबां बांसावनाय खौरां फोसावदोंमोन। गासै रायजोआवनो मोनसे गिथाव आरो सन्देहनि आबहावा सोमजिदोंमोन। बे समावनो दरबारनि मोखाङाव टिकेन्द्रजितखौ सोरबा सासेया खिन्थाबायदि दरबाराव थोजासे गला बारुद हाथियार ब्रिटिशफोरा थुबुर खालामनाय जायो। बे समावसो गाहाय कमिशनारनि सायाव बिथाङा सन्देह जादोंमोन। रादाबा बिथांखौ सन्देह आरो सानखां होदोंसोमोन। बुहुतनि सायाव दानब गोग्लैनाय बादि मोनसे सावरायनाय टिकेन्द्रजितनि खोमायाव गोग्लैबाय। थाबैनो मानिपुराव मोनसे गेदेर जाथाय जानो हासिगौ। टिकेन्द्रजितआ बुजिनो आद्रा गैलियादि बिनि बेरेखायै गोथौ खैसारि रनसायगासिनो दं। ओरैनो बिनि देहाया मोजां नङामोन। टिकेन्द्रजितआ बाथ्राखौ बुजिनानै दरबाराव नुजाथिहैनायनिफ्राय गोजानाव थाबाय। 2 घन्टाफ्राम गोख्रों नेबाय थानायनि उनाव राजा नखरनि सोद्रोमाफोरखौ दरबार सिङाव हाबलांनो थाखाय गनायथि होनाय जायो। नाथाय राजा नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव टिकेन्द्रजितखौ नुयैलाय मि कुइन्टनआ रागाजों तिखिनि दावखोयो। बिथाङा हरखाब बे सानखालि दरबारखौ बाथिल खालामो आरो अखानायै टिकेन्द्रजित आरो आंगु सेनायखौ हाजिर खालामनो कुलचन्द्रखौ गोरा हुकुम होयो। राजखुंगुरफोरा बुजिनो आद्रा थायाखैसैदि ब्रिटिशफोरजों फारागथिनि जाहोना जादों सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजित। उन सानखालिबो लोमजानायखौ असिला लानानै दरबाराव नुजाथिहैनायनिफ्राय टिकेन्द्रजितआ जानगाराव थादोंमोन। बेबायदिनो दरबारनि दौलेङा फेलें जानायाव 23 मार्चनि बेलासियाव मि कुइन्टननि हुकुम बादि ग्रिमवुड आरो सिम्पसनआ राजउलाफादाव नुजाथिहैना भारत सरकारनि थांखिफोरखौ महाराजा कुलचन्द्रनो मिथिहोबाय। कुलचन्द्रखौ मानिपुरनि महाराजा महरै गनायथि होनायाव बिथाङा ब्रिटिशफोरखौ साबायखर होयो। नाथाय बिथाङा टिकेन्द्रजितखौ खानानै ब्रिटिशनि आखायाव गथायनो गावनि बाथ्राखौ फोरमायथियो। टिकेन्द्रजितखौ बै समाव बेरामाव गोग्लैना थानाय बाथ्राखौबो बिथाङा खिन्थादोंमोन। महाराजानि फिननायखौ सोंनानै ग्रिमवुडआ टिकेन्द्रजितनि बेरेखायै खानायनि हुकुम जारि खालामनो नारसिनदोंमोन। उनाव ग्रिमवुडआ गावनो बुरखायना बुजायना टिकेन्द्रजितखौ सिमान जाहोनो बिखौ सावरायनायाव लोगो नांदोंमोन। टिकेन्द्रजितआ ब्रिटिशफोरनि सोलो खैसारिखौ मोजाङै मिथिदोंमोन। बेनिखायनो भारत सरकारनि बिथांखिनि सायाव जेब्लाबो गनायाखिसै। अदेबानि मानिपुरनि इसिङारि आयदायाव ब्रिटिशफोरनि आखाय होनायनि मोनबो मोन्थाय गैया होनना टिकेन्द्रजितआ गियालासेनो मिथिहोदोंमोन। लोगोसे मानिपुर रायजोनि उदांस्रिनि बाथ्राखौबो बिथाङा दिखांदोंमोन। मानिपुराव ब्रिटिश साम्रायजो खान्थिनि इयुन खैफोदनि बेगर फोग्रा टिकेन्द्रजितखौ खानायाव फेलें जानाय मि कुइन्टनआ रागा जोंखाङो। बेनिखायनो बिथाङा टिकेन्द्रजितखौ खानो थाखाय टिकेन्द्रजितनि थाग्रा थावनिखौ गाग्लोबनो थांखि होयो। 24 मार्च 1891 खृष्टाब्दनि फुङाव लेफ्टेनेन्ट ब्रेकेनबारी, केप्टेन बार्चार आरो लेफ्टेनेन्ट लुगारनि दैदेननायाव दोलोसे ब्रिटिश सान्थ्रिफोरा टिकेन्द्रजितनि न'खौ गाग्लोबो। नाथाय खैफोदखौ मिथिनानै न'खौ सिगाङावनो नागारना थांनायनि थाखाय टिकेन्द्रजितखौ खानो बे खेबावबो ब्रिटिश सान्थ्रिफोरा फेलें जानो गोनां जायो। मानिपुरिफोरनि मुंदांखा राजखुंगुर सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजितखौ खानायनि थांखिखौ मिथिनानै मानिपुरिफोरा जोबोर जांख्रिखाङो। ब्रिटिश सान्थ्रि गाहाय आरो राजउलाफा रैखागिरिनि मादाव गिलु बालु दावहा जायो। राजउलाफा रैखागिरिनि गुलियाव लेफ्टेनेन्ट ब्रेकेनबारी आरो 3 गरखा सान्थ्रिया जायगायावनो थैयो।
मी कुइन्टननि फैनायनिफ्राय हमनानै राजा नखरजों बयबो सादारन मणिपुरिफोरनि गोसोआव जोबोर रागा जोंनाय जावरिखांदों। बयबो फैनो गोनां खैफोदाव थानो हायै जादोंमोन। मणिपुरनि इसिङारि आयदायाव ब्रिटिश बिबानगिरिनि जाथावथारै आखाय होनायाव बयबो बोराबदोंमोन। बेराफारसेथिं जाय गावसोरनि आंगो दैदेनगिरि टिकेन्द्रजितखौ खानो ब्रिटिशनि थांखिखौ खोनानानै बयबो रागा जोङो। राजउलाफादनि नसुं गामिफोरनिफ्राय सानथ्र'हायै मानिपुरि फैनानै ब्रिटिश थाग्रा जायगाखौ बेंखना लायो। बिग्रायारिफ्रा टेलिग्राफ फोनांजाब राहाखौ बोस'जोबनानै ब्रिटिश बिबानगिरिफोरखौ हाखराव खोख्लैयो। मानिपुरिफोरनि गोख्रों बेरेखाखौ नुनानै ब्रिटिश बिबानगिरिफोरा सोमोनांदोंमोन। टिकेन्द्रजितनि जोबथेनाय बिथांखिखौ एंगारना गावनि जिउ रैखा खालामनायावसो बिसोर मुखुब जानो गोनां जायो। राहा मोनथारिनि मी कुइन्टना हारसिङैनो दावहा दोनथ'नाय फोसावो आरो टिकेन्द्रजितनिसिम सावरायनो थांखि दैथायो। टिकेन्द्रजितनि गनायथि बादियै कुइन्टन, स्केन, कासिनभ, सिम्पसन आरो ग्रिमवुड बे साबा इंराज बिबानगिरिया सावरायनो राजउलाफादाव थाङो। खावसे घन्टाफ्राम सावरायनायजों मोनबो रोखोमनि फिथाइ थायाखिसै। टिकेन्द्रजितआ गले गले ब्रिटिश सान्थ्रिनि हाथियार दोनथ'नायखौ नारसिनदोंमोन। उनाव फिन सावरायनायनि खोथा होनानै ब्रिटिश बिबानगिरिफोरा बैखालि सावरायखथानिफ्राय फैफिनदोंमोन। बेयावनो जादोंमोन मानिपुरनि जारिमिननि बै दिग थि खालामनाय थेवबो खास्रि बिस्रि जाथाय। राजउलाफादनि सोरगिदिं सानथ्र'हायै मानिपुरिफोरा सावरायनायनि फिथाइखौ उसु-खुथु नेनानै दंमोन। मानिपुरनि उदांस्रि सिख'ग्रा ब्रिटिश बिबानगिरिफोरखौ मोगा-मोगि नुनानै बिसोरो थोंजोङै थावरिनो हायाखिसै। गाव हादर अननायाव गोदोना थानाय मानिपुरिफोरा हरखाब ब्रिटिश बिबानगिरिफोरनि सायाव बारसिनो। बिग्रायारिफोरनि जंनि गाग्लोबनायाव पलिटिकेल एजेन्ट ग्रिमवुडआ जायगायावनो थैयो आरो गुबुनफोरखौ बिग्रायारिफोरा खायो। उनाव मी कुइन्टन आरो गुबुन खाना दोनजानाय ब्रिटिश बिबानगिरिफोरखौ टिकेन्द्रजितनि आगदा आखाइ बादि जेनेरेल टेंगालनि बिथोन बादियै राइजोफोरनि मोखाङावनो खर' दानस'नाय जायो। बिग्रायारिफ्रा ब्रिटिश बिबानगिरिफोरनि दानस'नाय खर'फोरखौ राजउलाफादनि दरखं मोखाङावनो फबनानै दोनदोंमोन। जांख्रिखांनाय सानथ्र'हायै मानिपुरि बिग्रायारिया ब्रिटिश थाग्रा न'फोरखौ गाग्लोबदोंमोन। नाथाय मानिपुरि सुबुं बिग्रायनायाव गिनानै मोनानि खोमसियाव थाग्रानिफ्राय खारखोमालांनानै जिउ रैखा मोनो। बिग्रायारिफ्रा न'आव रावखौबो मोनैलाय न'फोरखौ सावनानै सेवहांगार खालामजोबो। बेनि दानसेफ्राम उनाव ब्रिटिश सान्थ्रिया जेनेरेल कलेटनि दैदेननायाव मानिपुरनि बेरेखायै गाग्लोबनो हमो। 8,000 फ्राम सान्थ्रिजों थियारि जाना फैनाय मोनसे बिराद सान्थ्रि हानजाखौ लानानै कलेटआ मानिपुरसिम गाग्लोबनो जुरियो। खंजयनि फावना फोरजाफोरनि गोहोगोरा होबथानायनि अनगा ब्रिटिश हानजाया बे गाग्लोबनायाव मोनबो मख'जाथाव हेंथा मोनाखैमोन। मोनबो हेंथा गैयाजासे 27 एप्रिल 1891 खृष्टाब्दआव ब्रिटिशफोरा इम्फलखौ आवग्रिफिनो। मानिपुरनि ब्रिटिश गाग्लोबनायनि रादाबा गासै रायजोआवनो मोनसे गिथाव बाथाव आबहावा सोमजिहोदोंमोन। इंराज सान्थ्रिनि गाग्लोबगोनखौ गिनानै नौ नारिफ्रा न' बां गारनानै हाग्रा बंग्रायाव थाहैदोंमोन। बेराफारसे गोनो गोथोजों बुंफबनाय राजउलाफादनिफ्रायबो ब्रिटिश सान्थ्रिखौ होखारनो रावबो दैदेनगिरि ओंखारबावाखैमोन। अदेबानि जेनेरेल टेंगाल आरो सानैसो गोहोगोरा राजखुंगुरफोरा गावनि रैखानि थाखाय दावहानि थियारि फारसे जुक्ति दिन्थिदोंमोनब्लाबो सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजित आरो महाराजा कुलचन्द्रआ हेंथासो खालामदोंमोन। बबेखानि माखासेफ्रा दावहाजों मोगा-मोगि जानो नागारना थाखोमादोंसोमोन। सोरबा जारिमिनगिरिफ्रा टिकेन्द्रजितनि बेबायदि थासारिखौ सोलो थियारि खालामदों होननानैसो बुंनो सानो। इम्फलनि सुबुं लाथिख' थासारिखौ नुनानै ब्रिटिश सान्थ्रि गाहाय कलेटआ सोमोनांदोंमोन। बिथाङा सानदोंमोनखि दावहारु मानिपुरिफोरा गावनि हादरखौ रैखा खालामना नारा नाथाथार दावहायाव मोगा-मोगि जागोन। नाथाय मोखांनि दावहायाव राजा फोरजा रावखौबो नुयैजों फिन साजानि खाबुआ दैयावसो थांबाय साननानै बिथाङा सोमोनाङो। बेबायदि आबहावायाव कुलेटआ दुगाजों फोसावदोंमोनदि महाराजा कुलचन्द्र, सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजित आरो जेनेरेल टेंगालखौ जायगा होग्रा जायखिजाया सुबुंखौनो साजा होनाय जागोन। लोगोसे बिसोरनि सुलाद होग्रानो नोगोर रां बान्था होनायबो फोसावदोंमोन। बेबायदिनो महाराजा कुलचन्द्रनि खर'नि बेसेना 5,000 रां, टिकेन्द्रजितनिया 5,000 रां, सुबेदार निरन्जन सिंहनिया 1,000 आरो जेनेरेल टेंगालनिया 2,000 रां बान्था थि खालामनाय जादोंमोन। बिग्रायारिफोरा 12 सान सोलो गोनां ब्रिटिश सान्थ्रिफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै थानो हायाखिसै। बिसोर फारियै साफा साफायै ब्रिटिशनि जेयाव गोग्लैयो। जोबोर खम साननि मादावनो ब्रिटिश हानजाया जेनेरेल टेंगालखौ खानो खाबु मोनो। इसिं रादाबजों सुला लानानै थाखोमाना थानाय महाराजा कुलचन्द्रखौबो खानो खाबु मोनो। लासैनो निरन्जन सिंह, खाजे सिंह, आंगु सेनाय
आरियाबो इंराजनि खैसारियाव गोग्लैनो गोनां जायो। सान्थ्रि गाहाय टिकेन्द्रजितआ इम्फलनि खाथियाव थाखोमानानै ब्रिटिशनि थांखिफोरखौ सुला लाबाय दंमोन, नाथाय बिनि बेरामि देहाया लासै लासै गेरेबलाङो। जोबनायाव टिकेन्द्रजितआ गावनो आखाइ दिखांदोंमोन। टिकेन्द्रजितनि जोबथेखांनाय उनावनो भारत सरकारा मोनसे बिसार खुंदोंमोन। बे बिसारा ब्रिटिश साम्रायजो खान्थिनि गाज्रिसिन गाख्रेब महरा लंथं महरखौ दिन्थिदोंमोन। गुबैयै न्याय गायसनगिरिनिख्रुइ ब्रिटिशनि फिन हिंसानि आखुथाय आरो ब्रिटिश साम्रायजो खान्थिनि गोग्गाथायखौ फसंनो थाखायसो बे बिसारनि गाहाय थांखिया। बे बिसाराव दायनिगिरिफोरखौ गावबा गाव मददनि मोनबो खाबु होनाय जायाखैमोन। जुनिया कर्टआ टिकेन्द्रजित, थेङाल, कुलचन्द्र आरो आंगु सेनायखौ दावहा आरो बुथारनाय दायाव दाय जाबसिनदोंमोन। बुङाबाबो जागोन, टिकेन्द्रजितनि सायावनो दायफोरखौ बांसिन जाबसिननाय जादोंमोन। बिथांखौ गुबैयै मोनथाम गुबै दायाव दायनिगिरि साजायनाय जादोंमोन। महारानीनि बेरेखा दावहा फोसावनाय, बुथारनो थुलुंगा होनाय, बुथार सिथार खालामनाय। जों सिगाङावनो मख'बोदोंदि बिसारनि मुङाव ओरैनो नाङा फाङा दाफ्लादोंमोन। दायनिगिरिफोरखौ गावनि मददनि फुरा सुजुग होनाय जायाखैमोन। टिकेन्द्रजितनि थाखाय बेरिस्टार मनमोहन घ'षआ जुनिया कर्टआव दाखिल खालामनाय अजद बिलाइयाव बै समावनो अजदखौ दिखांनाय जादोंमोन। गासैबो मनमोहन घ'षआ जुक्ति दिन्थिदोंमोनदि ब्रिटिश खुंगिरिफोरा फसंनाय जुनिया कर्टआ टिकेन्द्रजित आरो कुलचन्द्रनि दायनि बिसार खालामनायनि मोनबो जुक्ति गैया, मानोना बिसोर रावबो ब्रिटिश खुंजानाय रायजोनि फोरजा नङामोन। नाथाय फिन साजा होनाय लुबैग्रा ब्रिटिश बिसारगिरिफोरनि मोखाङाव मनमोहन घ'षनि जुक्तिया हाग्रामायाव गाबनाय बादिसो जादोंमोन। जेखि जादोआ, जुनिया कर्टआ बिसार खालामनानै टिकेन्द्रजित आरो थेङालनि फासिखौ हुकुम होयो। लोगोसे महाराजा कुलचन्द्र आरो राजखुंगुर आंगु सेनायखौ जिउ जोबजासिम दैथायहरनायजों साजा होनाय जादोंमोन। 13 आगस्ट 1891 खृष्टाब्दआव फल' फिल्डआव सानावनो गाबख्राव गाबसि रोजा रोजा मानिपुरि नौ नारिफोरनि मोखाङाव टिकेन्द्रजित आरो थेङालखौ फासि होनानै बुथारनाय जादोंमोन। बेबायदिनो ब्रिटिश बेरेखा मानिपुर सुबुंगमा जोबस्रांनायनि मोनसे सोमोनांथावना आयदानि थुंगेनाया जादोंमोन।